कालो किस्मा रेलीमाई बाँधे कोरिबना तिमलाई हेर्दै रेलीमाई So hey guys, माने आङो दै लोकेशनखौ मोनफैबाय जे लागोआव बिया जागोन बे गामियाव मोनफैबाय ओमफ्राय दा इन्ट्रोखौ होना लागोन हे गाइस वेलकाम बैक टू माय YouTube चैनल नोंथांमोनखौ बरायफिननाय थाबाय बे मोनसे गुबुन भिडिअ सो दिनै भिडिअआ बियानिसो रावनिबो नङा माने बिस्रानिफ्राय हरगोन आरो ना बिसोर गामिनिफ्राय बिब' ओमफ्राय बेनो जाबाय लोगो लाहानि न'आ ओमफ्राय आं साइकेलखौ माने बेयावनो दोनना लाबाय ओमफ्राय दा थांसै थांनानै नायनोसै ओमफ्राय दा बिदाय होनायनि गेरजा जनो नामायदि नामादों ओमफ्राय दा गिर गायनायाव थानांगौनो लोगोआ लिंहरदोंमोन आं ओमफ्राय फैयाखै ओमफ्राय दा थांसै ससे ओमफ्राय लामायाव ओंखारना थागोन आरो गामियाथ' बहुत बरियालै फख्रिबो दङ नै लोगो लाहानि खाथियाव ओमफ्राय दा बिथिं खासेव हरिबो मोनो होनना खोनादों माने मोनोबो ओमफ्राय बिथिं फाख्रि दंफां गिदिर मोनसे दङमोन दे बा सोमलि बेयाव बान्दर हायबाय थायोमोन रायगोला ओमफ्राय बिथिं बिलो गोनजासो आरोना नायनो हागोन नोंथांमोनहा ए दखाय ओइथिं दाउब' साबा मोनहागोन माथो बैथिं रुपल भिडिअखौ नायदोंबा नाय ओइथिं दाउब' मोनगोन मजा फानबनानै साबाला मजा नांगोनथ' मोनजागोनथ' माने फानबनायनानै साबा मोनजागोन आरो बिथिं दङ कहिले हाँसो कहिले आँसु पिरतीको खेला आहै पिरतीको खेला कालो पौवा रेलीमाई पिपलु हाँगैमा झैपारुना रेलीमाई यही मङ्सिरमा गैमा पल्टनको तो पगोला मरी जाने चोला पल्टनको तो पगोला मरी जाने चोला आजै लगाऊ माया फिरिम भोलि के होला आहै भोलि के होला काको देखि रेली माई काठैको मदानी केलाई भाग्यो रेली माई जोवानै दिँदा कालो किस्मा रेली माई बाँधेको रिबना तिमलाई हेर्दै रेली माई बिताउला जीवन कालो किस्मा रेलीमाई बाँधेको रिबना तिमलाई हेर्दै रेलीमाई बिताउला जीवन कालो किस्मा रेलीमाई बाँधेको रिबना तिमलाई हेर्दै रेलीमाई बिताउला जीवन असलैको रातो साडी चारा पाङ्रे गाडी So guys मोन माने आङो बिया लागोनिफ्राय फैबाय जाखांबाय लोंखांबाय ओमफ्राय हिन्जाव गोदानखौ बिदाय होबाय दायो ओमफ्राय बिसोरो हिन्जाव गोदान लाहानाव थांनो नामायदों दसे थांनानै ओमफ्राय दा मोनाव फैगोन दां ओमफ्राय आंखौबो लिंनायमोन आं थाङासै जास्ट मानो थांनोलै टाइम पास ओरैनो जायो ओमफ्राय आंहा साइकेला इथिं दङ So guys मोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायबा लाइक शेयार खालामनो हादो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हादो बिसिनोसै बारा गोबाव लाबाय थायासै बिया नालाय बेखायनो स' बेसेबां फोजोबनाय जाबाय